नै मालाय टाउननिफ्राय हाबबोनाय लामाया सख सखा गोसोम जानानै दङ। बै खनसे फैगासेयावहाय एकदम खुथ्रु खाथ्रा जानानै दंमोन ना। बेनिफ्रायहाय गासिबो नंलाया, ओमफ्राय गामि थांनायसिम नङा आरोना ससेया, ओमफ्राय खुथ्रु खाथ्रायैनो दङ। मारै जाखोथाय खामानिया इलेकसन जाफिनलायनोसै, आद्रायैनो आद्रा थाफिनबाय आरोना बेस्राफोर। सनाफोर, आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांखौ फिन खेबसेयाव बोरबावबाय। सबाय माजि जिउ भगबाननाय महर लानो सनाफोर दामुगै। बेनिफ्राय ब्लगसखौ फुरा जोबोद नायनो होलांबानो जाबाय। हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो। बेनिफ्रायहाय सिगांनि ब्लगसखौ जायफोर नायदों बे मिथिखासिगोन। ओमफ्राय आङो बे रोखोमैनो न' गुदियाव फैनानैहाय माने इन्ट्र'खौ बानायनानै लाबाय आरोना। भिडिअ बानायग्रा मानसि नालाय, फिसा फिसा भिडिअआथ' बानायखागोनानो, ओंखायनो इन्ट्र'खौ बानायनानै लाखाबाय आरोना। ओमफ्राय बिमायाबो मालाय दखानावसो दंलायबावोथ'। इयो सनाफोरजों बिजनियाव फैखादों नालाय, बिजनिनि ब्लगखौ नोंथांमोनजों मा सेयार खालामनो हायो, मा सेयार खालामनो हाया, एसे सेयार खालामलांसैलाय आरोना। फैदो फै। अ नै माबाव स्रां स्रां फोथाराव गेलेनो, फोथारानो दैबानासो जानानै दङ, दैस्लुं दैस्लां। फै, फैदो, फै, फैदो, फै, फैदो, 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 फै। ब्लग लाग्रा मानसिफोरलाय मा जानो, एसे एसे लानो मोनाबाबो मोजां मोना। ओंखारबोनायखौबो देखायबाय नालाय, सफैनायखौबो देखायनो मोनाबा मोजां मोना। फुरथिथारसै गथ'फ्रा, फुरथिथारसै। सान्दुंआबो स्रां स्रां। आयदै, मोनफैनायजों जाबजों ग्रोब ग्रोब। अ देखो, गैला, आमायना न'आ मा मा जानानै दङ हनै। फैदो फै। हनै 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 बेहा बेयाव मानो खाफैदों? मा जादों बेहाबा? ओहो, खायाखै, गावसो उन्दुफैदों। आयु, नोंहा बाहायसो उन्दुनानै थाफैनांगौ जाफैबाय। हनै आइनि लोगोआ ओरैबायदि नानि, आं गियो। माबादों, हां थोनो थोनो मोनदों, गगा माबा गगालायनो माबा गरमखाय। फैदो। बवा आइनि गान्दाया, आयै, दख'नायाव फुथ्रोदसिगोन। ओमफ्राय मालिकनियाव भगबान थांदो, बेनो गाग्लिजोब्बायदां। हाबा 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 हाबाब, रिदिं रिदां गान्दु लामनानै दं आरोना। सफैबाय नालाय लिलाला मानसि माखाया। नो हानर बेगा बाबा, हनै लेथेर फेथेरसो जाजोबनानै दङ माथो। नो हानर आइदि बेगाबो साथामनि मा लादों, मा लायाखै, जा अजन। आथिं सुनो फै, आथिं सुनो फैदो, फैदो मा, आथिं सुनोसै फैदो। नङा, गथ' गथ'नि बिदि खिग्रा दङ। हरलाय, हरो बाबा, हरो। हुंगार। मोनाफोराव खिनो गिबा बायनो। आबाया मोनायाव खिनो गिबा बेयावनो खिनो हागोन। हा हाय नै आयै, ओइ नै फुसुमा, प्लास्टिक मोनसे ओरै बहायदो, खिनो खादोंबा खिनो। ओंखारबाय आं। खिनो खालामथ' हाफुनो ओंखारबाय नै। सोर होदों? सोर होदों? ए सरखार। बिदिखौ आबै, बिदिखौ आबै। सरखारा होदों मालाय, मिनिनानै थैगोन। सोर होदों? सरखार हिनजावफोर गोजा। र' आं खेवना नायनो, मा दङ सिङाव? मानो मानो थारमाने बे बुस्थुफोरखौ आजावनो थांनायाव बांसिनानो हिनजावफोर गोजा होनदोंमोन नामाथाय, ओमफ्राय फंबायाल' माने हौवा जाहैबाय आरोना। ओमफ्राय बेखौनो गावहा खिथा खिथा मिनिबाय थादों आरो आइया। गावनि नामैनो मोनगौमोन, ओमफ्राय गावना एसे गन्दगल जादों आरोखि डकुमेन्टसा, ओंखायनो गावनि नामाव जायाखिसै आरोखि, फंबायनि नामावसो जाबाय। ओमफ्राय नै रायजो राजाफ्रा आंना बे जायगानिफ्रायनो जायखारगोना जायखारला नायपात्ता आरोना। आरो रोखानिखौ होबाय, ओमफ्राय ए हिनजावफोरनोसो होयो नालाय जोंना। ए मिनिनानै थैसै। आजिखालि माने हिनजावफोरनि नामैसो मोनलाजोबखायोना बांसिन बुस्थुफ्रानो। ओमफ्राय जोंना आइना डकुमेन्टसा एसे गन्दगल जाबाय नालाय, नानिया फिसालानि नामाव मोनबाय आरो। मा दं अस्त्रफ्रा बेल' नङा, माने गोबां दङनो, बुरजा बुरजा। गैलाहाय, आं फिसाफ्रा बेनिफ्राय गसंनाय नंला, जारलासोहाय। आबै, जोंनि गामियाव। हरे कृष्ण, मेंबोलायबाय आरोना। इलाय बियो एसे गानसिराखासो बाबा, दिनै गानदो, गाबोनफोर सुनोसै आंनो। गस्ला फैनाय सोना थादो नाने, नाबो फैदो। गरमथार। गरम नङा, बोथोरानोबा गुसु थान्दासो। फै दे सना, फै बाबा, नोंनि जिनिसा एसे लामनानै दोनथां सना, थां। सुवा आङो दा राननाय नङा। ड्रेस पाटि गानसे नासै सनाफोर, आथिं आखाइ सुखांबाय, बेनिफ्रायहाय थुमनोसै र', थुमनायाव मा मा दं नायहैनोसै। ओमफ्राय ड्रेस पाटि गानस्लायनानै सिदा सिदि ओंखाम संग्रायाव नै देथा जालायलायबाय। जायाबालाय आरो माथोबाव, साहा पानिखौनो समय गैया, सानसु सांख्रां। बेनिफ्राय नै मालाय ओंख्रिया बे नाया जाहैबाय मा फिसौलानो दोननाया नाया। एवखानानै दोनदोंमोन, ओमफ्राय आं गुदुं खालामनो होननानै फुदुंबाय आरोखि। ओमफ्राय नाखौबो आं बिदिखौ मोनजाफेराखैहाय, फंबाया होनखाबाय आरोखि, बे नाखौ मोनजाफेराखै नोङो जालायो आरो आंखौ, माने जि मिलौवो जाखाबाय। ओमफ्राय दाउ दैनानै दोनदों? बै नोंमारगौबो बोरैबा मिलौलायो। ओमफ्राय आं नामखौनो बावबावबायसो, सोङो आरो बावो, सोङो आरो बावो। थयलासो सानदोंमोन आङो, ओमफ्राय थयला नङा आरो दा। बे फिसौलाया जागोन ना जाया खुनु गेरेन्थि गैया। है जामारासै, फिसाखौल' एख्लाबनानै जाबाय। ओमफ्राय नै मैथा एग्लिनायजों ना आरो ना। ओमफ्राय ईद ना, औ ईद नालाय जि नायानो गैया जाहैदों आरो ना, ओरैबायदि जोबस्रांजोबनाय। जोंहा दा आलदा बिदा फंबायफोरा जागोन दा बेफोरखौहाय ना नुफोरखौहाय। ओमफ्राय बाजारानो माने नाफ्रानो बुहुद खम जाहैबाय आरो, फायखारिफ्रानो बिसोरसो ना लानानै फैग्राफ्रा जोंनाबो, ओंखायनो गैया जाहैबाय आरो ना। बेखौनो मोनबोबाय, नायालाय गोथावमोन जोंनि थाखाय। गथ'आ जोंना बेखौ जानाय जाया नालाय, बेनोसै आरो ना। दसनाफोरा आरो माथो खोथा दंबावो, थुमनानै लानोसै। फंबाय गाहा जाहैबायानो, आइयाबो जाखायाखैमोन, 1था 1:30थायावसो जाखायो नालाय। ओमफ्राय लोगोसे दालि दङ, माने सिम्पोल ओंख्रि आरो ना, दालि ओमफ्राय मैथाजों नाजों। ओमफ्राय लगे लगे जाखांनानै नोङो मेंदों, थाथ'नो रेस्ट लानो, सनाफोर नोंना खाफालाव बे गैया आरो ना। माने आंनि अबस्थाखौ नायदो, आं माने सिदा सिदा दामफ्ले जिराय दंखलाव बहनजोबनानै बासन बरथन सुखांजोब्बाय आरो ना, साराय कुकार कुकिर। मानो होनबा न' सिङाव सुजाया नै सनाफोर, ओरै गबोनाया माने बिसिना खामानि मावदों नालाय लैथ्रिमाजों लुहोनाया, ओमफ्राय लामाया ब्लक जानानै दं आरो ना। ओमफ्राय नै न' सिंनिफ्राय गबोनाया बेबायदिसो ब्लक जानानै थायो, बेयावलाय बोरै सुलायखो, गावहानो बोहैलांनो जायगा गैया, उफाय गैया आरो ना सनाफोर। जाबाय बेनो। ओमफ्राय आङो लगे लगे सुखांबाय नालाय, आरो माथोबाव दैखौबो एसे गुगा सोनानै दोनखानोसै, बेनिफ्राय एसे थाथ'नोसै बिदि सानबाय आरो। नायनानैबो थानो हाया नालाय सनाफोर, खामानिफ्रानो माबा ग्रोब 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 ग्रोबसो, नायदो अबस्थाया आंना। ओमफ्राय सिन्था गैया दैनि बेलायावबा जोंना ओरैहाय आरो ना, दंखलाबो एकदम दैया फ फ फ गखायो। आं बांसिनानो दै सानानैसो दुगैयो आरो ना, मटरखौनो इउस खालामबावलाया। नै 1 2 3 4 बार दंखल सानायजोंनो नैबे गिदिर ससपेना माने बुङो आरो ना, सिन्था गैया। नों मोजां मोनथारदों माव बुट बासिनो हो? आयौ लाजिलायो, आयौ लाजिलायो, जिनजोबथारबायबो गथ'आ। आयै सोना दोनजोबथारदो दे। ओहो बे मावजोबाबा मोजां मोननाय नङा, जिनजोबाबा सान्थि गैया बेहा। बाहाखौ लुखायाबाथाय बाहाखौसो लानानै जागोन बियो, एसे बुरजाजोबगोन। आरो नै नों जानोबा खुरैयाव एसे एसे लानांगौ दे सना दे, मालाय आबैजों आमाइजों एसे एसे जाबाय थायोनो। औ आबैजों आमाइजों एसे एसे जाबाय थायोनो दे, सोना दोनजोबदो दे, सोजोबदो आरामसे। हाथोस लथा सुखांबाय नालाय बारा नायदो नै, हा नों बेयाव मारै गानानै थागोन दे सिबाबा। हनै बेयाथ' गान्दाया मालाय गनानै खादो खादो लेथ्रा हाब्रु खालामजोब्बाय, लेथ्रा खालामजोब्बाय सेस। दे मा आं सिबनोसै सना, लेथ्रा जाजोब्बाय। मोसौनो दै हैनो नो आमाइजों थाङो। थांदो दै हैनो नो आमाइजों, मोसौनो दै हैनो नो। थांबायबो ओइ थांबायबो, सेन्देलाव लङेट लङेट थांफासिगोन बियो। गोसोआ एसे स्रां स्रिं मावखादो होनदों, ओमफ्राय देहाया बेयावनो एसे जिरायथ'दो र' होनना बुंदों आरो ना आंखौहाय। माने दाबो सिबाखै आं सनाफोरनि, बेनि सिगांनि भिडिअखौ बेयाव जिरायनो दासो एडिट खालामगासिनो दं आङो। आइमोनाव बारा स्रां स्रां नेटवार्क मोना आंनि थाखाय, अब्लाबो सोलियो आरो ना। हरै जोंनि लालियाफारानिफ्राय साबसिन मोनो, ओमफ्राय अब्लाबो माथो होनना बुंबावनो जेने थेने। ओमफ्राय जेरावखि थाङा आंनालाय अबस्थाया बिदिनोसै, आंना हरै थांबाबो रावबो मानसि गैखाया, ओरै थांबाबो रावबो मानसि गैखाया, सोलिगासिनो दं आरोना बिदिनो। आरो रुमावबो बिदिनोसै। ओमफ्राय बिमा बुरिखौ मालाय माथो नायनानै थाबावनो, नायनानैबो थानो हाया खामानिफोरखौहाय। सानैजों दामखावसिगोनलायहाय बिसोरो नानिजों बिमायजों आरोना, ओरैबायदि अमा गनायखौ दोहैलायबाय आइया। दायोबो फुंनिफ्राय लुखुर लुखुर, हरैनि बिमा बुरियाबो फुंनिफ्राय लुखुर लुखुर, ओरैनि बिमा बुरियाबो फुंनिफ्राय लुखुर लाखार। ओंखायनो ओरै थांबाबो ओरै फैबाबो एसे ओरै उन्दुनानै जानोसै, रेस्ट लाथ'नोसै सौहैनानै बिदि होननाय नियम जाया आरोना आंना जिबना बिदिनो सोलिगासिनो दङ। थाथोंसै बिदिनोसो मानसि नङा होमबा। जालायबाय सनाफोर जोंना फैबाय नालाय, बिमाखौ नैबाय ट्रान्सफार। ओमफ्रायहाय जोंहा नै एकदम बेरेंसि गंसे मानि सोफैलायबाय गोगोमनो, गुवार खालामना लालायबाय आरोना। ओमफ्राय स्र' सिबजोब्बायबो आङो। आयदै मेंगुलायबाय गोदाव सोरावनो। साफा खालामथ'लायबाय। बिराद बार बारबानो माने बे नेमोन सिथा बिलाइयाव अयथासार हाबफैजोबो आरोना। नै जाम्बियासो सिबलाबाय थायो बेफोरखौ। आलासि जानो फैनाया गोदाव सोराव जा सिबबाय बेनो जाबाय आरो माथो नांबावगौ। माथा मेंगुलायलांबाय। ओरै बिसिना गुगु गागा बनायजों जाबजों माबा अयनायहाय। आलासि जानोसो फैदों ना मा हाजिरासो मावनो फैदों फाथ्था मोनला आङो। है था, गोदाव सोराव सिबलाबाय थायो नामा? हरे कृष्ण। ओरैनो 5टा 10 जालांबाय आरोना ग्रोब ग्राब। बिबै फिसौ ओइ आनै मोननाव माबा लायनो थांदों, मैथा बेगर ना मा। ओइ नै खर'माथाया लिरलौ लिरलौ। आइनि सासेया बेयावनो दङ। नै दानिसो बिमायजों एकदम दामखाव दामखाव मोसानानै थांबाय मालाय। ओमफ्राय आरो मा होननानै बुङो, फंबाय जादा मालाय गावहा स्रायसो हाबा जानो ओंखारलांबाय आरोना। जों फैयामोनबालायनो मालाय गाव दहाय फुङावनो थांनानै फैफिनगौमोनलायनो। ओमफ्राय जों फैबाय नालाय मालाय हर थाहैनायनि प्रग्राम जालायबाय आरोना। लोगोनि बिब'नि हाबा दङनो, थांबाय। थांथोंसै, माथो बावनो। गारि साबिखौसो स्राय होलांबाय आंनो। नै माबाफोर जानोबा लायनानै जादो गाबोन होनलायनानैसै आरोना। आलासि जाफैनाया जा असदाखा आंना। जेखियानो जाला सनाफोर, सानबेसे थानाय जायो। ओमफ्राय आङो दा ब्लगखौ दोनथ'नोसै। जेसेबां दिन थायो एसेबां दिन नोंथांमोनजों सेयार खालामखायो नालाय। थ' जायफोरा आंनो बेखिनि न'आव फैनाय ब्लगखौ फरायनायलांबाय, गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। लोगो मोनसिगोन next video. Thank you so much.